हेलौ लोगोफोर ओमफ्राय नै बेयाव आदिबासिफोरनि मा जादोंथाय नायहैनोसै आं दहाय मानसि ज' नुबोदोंमोन जास्ट नै ड्रेसल' सोलायखाबाय आं ओमफ्राय नै हाफपेन्टसो गानखाबाय मोखां सुबाय एसे जेबो फुनखायाखै थाव जेबो फुनखायाखै नै नेसनेल लामा खाथियावखा नालाय बेयाव माबा जादों आरोखि आदिबासिफोरनि बेखौ नायहैनोसै आं दसे थ' नोंथांमोनाबो नायलांदो इन्ट्रेस्टनो अखाबो फ्रि फ्रि हागासिनो आं मोनफैनायजों बारा हादों आरोखि अखाया नैबेनो माबा मोननाया नेसनेल लामा गुदियावनो ओरैनि धाबा दङ ओरैहाय धाबा मंगलिय धाबा बर'फोरनि आरोखि बे रेस्टुरेन्ट दं थ' होमब्ला नायलांदो बारा गोबाव खालामलायला मा जामारदों आंबो मिन्थिया नोंथांमोनाबो मिन्थिया बेखायनो नाजानोसै आं नै बेनिफ्राय आरोना बे गसाइगाव बास स्टप बास स्टेन्ड बास स्टेसन होनो ना बास स्टेन्ड होनो आरोखि ओमफ्राय नै बेखौनो फिरफिला माबा माबि लादों र' दा फरायलाबायहैनो आं मा जामारदों नायहैनोसै सिङाव थांनानै नायबासो मिन्थिसिगोन टाइम मोनाखै आरो आंना जिरायनोबो गारि दोनबाय मना बोख्लायनानै अ माबा मानिबा धरना होदों आरोखि माबा सुलंलेटसो होनलायनाय मानिबा धरना होदों आरोखि नै रायजोफोर गाइस धरना जादों बुस्थुआ मानि फाटा लानानै धरना होदों आरोखि जार्नालिस्टफोर दं देखायो बिथांमोनाबो
मानसि जमा जानायखाय मानिबा फुजाफोर जादोंना माबाफोर उत्सबफोर फालिदों खोमालै सानदोंमोन आरोखि ना ओमफ्राय गावसिनि सावथालफोरनि आसुनिसो धरना होदोंमोन ओरैहाय टाउन गेजेरजों हाबलांबाय बिसोरो बेखायनो नायफैब्रबलायदोंमोन आङो माबाफोर फुजाफोर जादों खोमालै होननानै अब्लाबो दसे भिडिअ खालामबाय हानि फाथा मानि फाथा बेखायनो दसे नायफैब्रबदोंमोन आरो अखा हालाबो माबाफोर जादों खोमालै होननानै दा नै लामायाव थाबायदों अखा फ्रि फ्रि थाइफ्रिगासिनो दा आंबो मिथियामोन आरोखि दहाय फार्स्ट भिडिअआवहाय आदिबासिसो होनदोंमोन आङो आदिबासिथ' नङा सावथालफोर ओमफ्राय जि गोलाव गोलाव बुस्थु लादोंना बिसोरो सिखाफ्राबो गोलाव गोलाव माबा थिरनो माबानो जिलिकनो मा दांख्रेब दुंख्रेब गासिखौबो लाजोबखादों आरोखि हासिब सुवा माबा सुवा मा खालामनो लाखो गावसोरसो मिथिगौ आरोखि धरना होनाया बिदि जागारलायनो बिसिना दांख्रेबनो दुंख्रेबनो आंथ' गिदोंसो माबा मा होनो सिखा गोलाव गोलाव दंथारो माथो फाग्लाफोरनावलाय ओमफ्राय थिराबो खोमा गोनांलायखा खोमा गोनांलाय थिर दङ गला सिखा गोलाव गोलाव लालाबायदों गिलु बालुनो बिदि धरना होबाय बायोलै टाउन गेजेरफ्रावखि खारनायसैसोमोन आं गिनानै दा नोंथांमोननो खोन्थानांगौआ बेसेखिनियानोल'मोन जोंनाथ' गैखाया जाहैखाबाय नालाय गुसुं गुसुंसो बिसिना गोलाव गोलाव बुस्थुफ्रा बारा फात्ता मोना ओमफ्राय नै फैफिनबाय दसे बेरायथाव थांबाय आरो दखानावहाय नै ललिपप गसे जानानै फैजाबबाय बाराबो दामनि जानो हाया थाइबा दामनिल' ललिपपआ गोरलै गथ' बायदिसो जायो थ' बे भिडिअ'आबो बेखिनियावनो जोबथ'बाय बाय बाय लोगोफोर थेंक इउ फर वाचिं